बिथांनि न'आ सिमोन्ट सापरिनि बिथां आइजोनि न'आ सिमोन्ट सापरिनि होनदों ओमफ्राय बे जाय सेंग्रा बियो बिहारनि बिसोर सानैजों माने मोनसे न'आव माने बिसोरो गाज्रि खामानि मावदों दा भिडिअखौ नोंथांमोना नायलांनो हासिगोन आरोना सेंग्रायाहाय जोंनि बर' सिख्लाजों फफ' होनानै हमजाफैलायबाय नैबेवहाय जे दा गुवाहाटियाव हमजानानै दङ दा नै बिसोर सानैखौ जों दा हमनानै दोनबाय दायो मा जादों जायाखै आं दा बिसोरखौ एसे सोंसिगोन लोगोफोर नै हमजालायबाय जोंहा नै बेवहाय गुवाहाटियाव हमजाफैलायबाय नै सासे बिहारि सेंग्रायाहाय जोंनि बर' सिख्लाजों फफ' होनानै हमजाफैलायबाय नै बेवहाय जे दा गुवाहाटियाव हमजानानै दङ दा नै बिसोर सानैखौ जों दा हमनानै दोनबाय दायो मा जादों जायाखै आं दा बिसोरखौ एसे सोंसिगोन अरे भाई आप कहां से हो बिहार से हो नाम क्या है आपका उधर पे क्या करने के लिए आया है कामाख्या मंदिर घूमने के लिए आया उसको कैसा पहचाना आप हाँ फेसबुक पे पहचाना खोनाबाय रायजो राजा नोंथांमोन दायो जोंहा नैबेयो बेलारामा नैबे जोंनि बर' आइजोखौहाय दा भिडिअखौ नोंथांमोना नुबायानो जानो हागौ ना बिराद माने लाजिसिं जाबाय आरोना दा जोंनि बर' हारिफोरखौल' बेफोरबायदि माने गाज्रि खामानि मावग्रा गुबुन हारि लाग्रा जोंनि बर' माखासे आइजोफोर बिसोरो माने जेबो बुजिस'आ जेबो साना हवालासिनो माने बेफोरबायदि खामानि मावो दा गोबां इउटुबारफ्राबो बुजायो जे गोबां मानसियाफ्राखौबो माने भाइरेल गोबां मानसि ससियेल मिडियायावबो हगारो आरो बिसोरखौबो नोंसोरो एसे सानै हयै माने खर'आव मेलेम दङब्ला ना बेफोरबायदि मावनो नाङा गाज्रि खामानिफोरखौ मावनो नाङा दा जोंनि बर' हारियानो जोब्बाय नामा जोंनि बर' हारिया जोब्बाय नामा गुबुन हारि बिहारिजों मा होनो खारफालांनोसैमोन होननानै मिथिदों दा एसेबां गुबुन हारिजों सिथारजायो दानथारजायो सुथारजायो साननैसोनिल' थाखायल' नोंखौहाय मा होनो इउज खालामनो थाखाय नोंखौ बा सानसेल' मोजां मोनफ्लानानै बिनि उनावहाय नोंखौ आलाय सिलाय खालामगोन बा दानथारगोन सुथारगोन एसे बुजिनांगौ मिथिबायना जोंनि बर' आइजोफोर माने नोंसोरखौबो बुंबाय आं गासैखौबो बुंबाय जोंनि बर' आइजोफोर नोंथांमोनाबो साबधान जा मानो होनोब्ला गुबुन हारिफोरजों मोजां मोनलायनाय बा दस्रा हारिजों गोसो थोलायनाय बेफोरखौ नोंथांमोना बन्द' खालाम नोंथांमोन दा गोबां लाजिसिं जायो गोबां बिमा बिफानि गुन्थुं हायो नङा होमबा दा बेफोरबायदि लाजिसिं गावनो लाजिसिं जायो आरो नोंनि थाखायनो बिमा बिफाफ्राबो माने लाजिसिं जायो ना दा बेफोरबायदि खालामनो नाङा दा नोंथां आइजोमोनाबो एसे बुजिनो नाजादो जाहाथे बेफोरबायदि खामानि जाहाथे आरो फिनबाव दाजाथोंसै आरोना फेसबुकाव सिनायदों जाहैबाय दायो बिथांजोखौ मोजां मोननानै नंखाय मोजां मोननानै दा बिथांजोखौ जोंना नैबे बेलारामा जे बिहारनिफ्राय फैदों बिथांजोखौ लानानै थांनो नागिरदोंमोन दा बे टाइमावनो नै दे जोंहा नैबे बर' आइजोखौहाय मोनथिबाय हमनानै मोनबाय दा बेनो जाहैबाय दा खोथाया नोंथांमोनखौ रायजो राजाफोरखौ जों बेखौनो नुबाय थायो नङा होमबा नोंथांमोनखौ जों नुबाय थायो नोंसिरथाना नोंथांमोनखौ जों नुबाय थायो जोङो ससियेल मिडियायावहाय जों बेसेबां माने नुबाय थायो जे जोंनि बर' आइजोफोरखौ बेलेग जातिनि हौवाफ्रा लांनानै जिबायदि बुथारहैयो जिबायदि खालामहैयो जिबायदि माने हाराहास्ति खालामहैयो दा थिग बेबायदिनो जोंना नैबे बिहारनिफ्राय फैनाय सासे सेंग्रायाहाय नैबे बर' आइजोखौहाय बेफोरबायदि खालामनो थाखाय बेहाय सं दानफैदोंमोन बे टाइमावनो जा गुवाहाटियावहाय हमजाबाय दा बेखायनो आं नोंथांमोनखौ बिनि थाखायनो भिडिअ खालामदों दा नोंथांमोना जोंनि बर' आइजोमोनहा एसे एलार्ट जानानै थानांगौ मानो होनोबा दिनै एकदम
फेस टु फेस लोगो हमनानै दा हमजालायबाय जाहाथे नोंथांमोनहाबो बेफोरबायदि बेलेग हौवाफोरजों बेफोरबायदि थायालासिनो बेलेग हौवाफोरजों बेफोरबायदिनो लाइन मारियालासिनो जाहाथे नोंथांमोना जेबो खैफोदाव गोलैया दा बिनि थाखायनो नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो नागिरदों जोङो नेक्स्ट टाइम जे नोंथांजोमोनहाबो सोरबाफोर बेफोरबायदि साननानै दङब्ला नोंथांमोनहा बेफोरबायदि जानाङा बिनि थाखायनो जों बे भिडिअखौ बानायनाय जाबाय दा नोंथांमोना नायनानै लादो नैबे जाहैबाय सिमेन्ट सापरिनि ना नोंनि नङा सिमेन्ट सापरि मा नाम नोंनि नामा मा नाम गोबारेन मनामुति मा टाइटेल बर' बिथांजोआनो जाहैबाय सिमेन्ट सापरिनि नोंथांमोना आंनि भिउवार्सआ जुदि सोरबाफोर सिमेन्ट सापरिनिफ्राय जुदि नायदोंब्ला बिथांजोखौ सिनायोब्ला नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय बेनो जाहैबाय सिमेन्ट सापरिनि बर' आइजो आरो नैबे जाहैबाय बिहारनि बेलाराम है ना बेलाराम दाउ माबायदि स्टार जाबाय थेवब्लाबो नोंथांमोना माने मेगनजों नुनानैबो नुयि बायदि खालामो आरोना स' दा नोंथांमोना दा बुंनो थाङोब्ला नोंथांमोना मोजां माने बुजायबाबो नोंथांमोना बुजायनायखौ गाज्रि सानो ओमफ्राय बिथांमोना खोनासङा थ' भिडिअखौ नोंथांमोना नुखाबायानो दा भिडिअआ बेखिनिमोन नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो जय हिन्द।